मा खालामदों ये मा खावलाबायनो नागिरलै बेलाय लाखिजागोन नोङो मेथाइ सावनांगोन Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय। थ' बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। बाबा गणेशखौ लोगो मोनदों। बाबा गणेश। थ' लोगोफोर दायो जोङो माने धोनस्रिघाटनि मेलायाव मोनफैलायबाय आरोना। मेला जागासिनो दङ। बेनिफ्राय मोनायावसो मानसि जायो। दायो बारा मानसि जाया। ओमफ्राय जोङो एसे एडभान्स फैबाय आरो नायनो दसे बेरायना थांसै गाबोनसो लास्ट डेटनो गाबोन जोबगोन आरोना जों दसे बेरायनानै ओरैनो थांसै मेलाया नैबिथिहाय नैबेहायबो ट्रेनफोर दङ ओमफ्राय बै माबायदिथाय आं बेखौ बारा मोजां मिथिया ओमफ्राय नैबिथिहाय सोरखि खेला बायदि दङ आरोना माबायदि मेला दङ नै माने मोनायाव बांसिन मानसि जायो ओमफ्राय नै बेलुन गावफ्रुग्रा जों गावफ्रुग्रा दाउथु गावनो मोजां जागोन नै बिथिं दं मेलाया बुरजाथार माथो नै रकेट बायदिसोलै माथो बेलाय देन्जारथार नै बिथिंबो देन्जार दङ नै मेलाया मोनायाव खिन्थु लाइटजों मोजां नुजोबगोन बेफोरखौ नायदो मेलाखौ नै दायो मानसि फैथ'वा जोङो एसे सोरां बारां फैदों आरोना बेरायनो होननानै दसे ओमफ्राय मोनायावसो मानसिफोर जायो दायो लाइट होथ'वाखै ओरैनो 9टा 10टाफ्रावसो बांसिन फैयो मानसिफ्रा गाबोन लास्ट डेटनो आरो ओमफ्राय जों ओरैनो बेरायनो फैबाय माबायदि जादों जायगाया नायनो फैबाय आरो जों ओरैनो बेरायनो ओमफ्राय नैथिं दङ JDX ओमफ्राय आंजों बैनायबो फैफादों नैलाय बैनाया ओमफ्राय दसे बेरायगोन ना थांसै ना थाथ'गोन नोंसोरसो बेरायनोसै दे बेयाव गाखोलाय आं नारगोन नोंखौ गाखोलाय बेहाय गोदोरफोरनि बैखौ गावनायदो बैखौ फैलाय गावनायनो जिलापि थोड़ा से हेडफोन ऐसे लगाओ कैटुका हाँ कैटुका 30 टका पुआ कम नहीं 25 टका न है 25 टका न है जुलापि लांसै आं दायो हामफैनो जुलापि बारा लाङा आरोना आधा केजिसो लांसै फुलटो किमान 80 नैबे साबसिन जानो बियो आधा केजि এটা पैक करो आंबो जानायना नायनि र' नै थिगानो बांद्राय गोरा नङा बेसे टाइट नङा ठीक আছে बारा मानसि फैथ'वाखै दायो दाहायसो भिर जागोन ओमफ्राय जों दायो जिलापि लांसै आधा किल' दियो आधा केजि लांसै आंबो बे मानि बेसेबां दाम এইটো কেইটা উঠে এক কোয়াট 4টা 5টাতে 80 টাকা হ্যাঁ বাসা लांगोन नोङो 80 टाका पवानो जुलापियानो मा जागोनलै ओमफ्राय जायखिया बेबो जुलापि
खुलुमबाय बयनिसिमबो रायजो राजाफोर मेथाइ जाग्राफोर बेखौ लानानै होनब्ला गुरुदै लगायना जायो दा न'आव ओइ मा खालामदों ये मा खावलाबायनो नागिरलै बेलाय लाखिजागोन नोङो मेथाइ सावनांगोन खारदो हिन्जाव सङा गैया मामा एवगासिनोखाय बियो खुदुं बेदर आं बायदि एवनो रोंगौ नङा दा बरिया फुदुंसै आंखौबो लांफायाखै दासो मोनफैदों बिनिखायनो रागा जोंनानै बेदर एवहोदां जोंना खानाय नाम्बारै आं सोंदों नै सिख्लाफोर नुनायखायसो संदोंब्रा आयु माथो साइज जाना फैलायथारदोंलाय सिख्लाफोर नुनानै होद लेथ्रा नांदोंदां सोरमोन बेबा ओंख्रि संनायनि जि रागा जोंबावो माथो जि हर गेजेराव ए बिरायना बिगुमाया जाथारा दै माखौ जेबोआनो गैया नै बादो सिख्लाफोर नुबोनायखाय फट'गा मोनबोजा खम ख्लाब जायाखै बे मबाइलखौ नायफिननो आं थुबाथाय सुवा जायो मबाइला आंखौ थुनो होलायलाया रानदिं साइज गैया बाइस गैया जालखा साम'